खुलुमबाय बयखौबो कुसुगाव बियाबनि सिङाव थानाय सोमलि बागाननिफ्राय सागुंगिया थांनाय लामाखौ बानायनो थाखाय दिनै एमएलए रौग्राम नार्जारि बिथाङा अन्थाइ खाम्फा बेखेवफैदों। बे अन्थाइ खाम्फा बेखेवफैनायाव मानगेन्द्र रौग्राम नार्जारि बिथांजोंहाय दसे सम मोगा-मोगि लादोंमोन। बे मोगा-मोगि लानाय समावहाय मानगेन्द्र रौग्राम नार्जारि बिथाङा गोबां बाथ्रा फोरमायदों। रायजोफोर बर' बिजोंनि फरायसालिनि जेंना, हादान सिमफायनाय बायदि बायदि नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला बिथांनिफ्रायनो गासै बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मोनथिनानै लानो हागोन। भिडिअखौ जोबजासिम नायनानै लाग्रो। बिनि उनावहाय नोंथांमोननि गोसोआव मा साननाय सोमजिदों नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायलायबानो जाबाय। बिटिसि ओनसोलनि हाग्राखौ फोजोबनायनि मोनसे हाबाफारिखौ लादों आरो बेजोंनो बिटिसि ओनसोलाव मोनसे गुबुंले थासारि लाबोनानै गावजों गावनि गेजेराव माने मोनसे गिथाव बाथाव थासारि सोमजिहोनायनि बे कनस्पिरेसिखौ खालामबाय थादों। जे 500-600 जन मानसिया बबेनिफ्राय फैनानै हाग्रा एवदों बिथांमोनखौ निस्सय सोरबा लाबोदों, सोरबा लाबोग्रा दं, सोरबा थुनजुलायग्रा दं, खिथुआव सोरबा बिथांमोनखौ थानानै बोलो होग्रा नारखोग्रा निस्सय दं। हाग्राखौ खुनु प्रकारै जोङो एवनानै गोदानै न' लुनानै थानाय हा आवग्रिनाय बेखौ जों लाय होनो हाया। बे रायमना नेशनेल पार्क, सिखोना जोहोलाव नेशनेल पार्कखौ जोङो एक इन्सिबो हा दखल खालामग्रा मानसिफोरनि आखायाव जाहाथे थाङा बेनि थाखाय बिटिसि सरकारा गोख्रों आखाइजों जोङो होबथानायनि राहा लामाखौ जों लाबाय। आरो बेवहाय खुनु सोरबा राजनितिक दलनि बबेबा संगठननि थुनजुलायनायाव हाग्रा सिफायनायनि जे अभियान बेखौ जों माब्लाबाबो जाफुंहोनाय नङा। जों बेखौ होबथागोन। जेरैखि जाया जोंनि हाग्राखौ, जोंनि सम्पदखौ जों रैखा खालामगोन। दिनै जोङो आसाम गभर्नमेन्टनि आरआइडिएफ फान्डनि बिटिसि ओनसोलनि रास्ता माने दलं डेभेलप खालामनायनि नामाव जेखिनि जोंहा बिटिसिआव फैसा मोनदोंमोन बे थांनाय आसाम गभर्नमेन्टआ इउपिपिएलनि सरकारनि आमोलाव जेखिनि माखासे बिथांमोननो खामानि मावनायनि नामाव फैसा हरनो गोनां दङमोन। बे फैसाखौ इउपिपिएल सरकारा आदाय खालामनानै लाबोनो रोङियाव आसाम गभर्नमेन्टनिनो पिडब्लिउडि बिभागाव बे थाखाया गोग्लैसोनानै दंमोन। दा बेखौ जोङो बिटिसि ओनसोलनि लामा जाम्फै लामा दालां मावनायनि थाखाय जों बिनानै लाना फैदों। आरो बेवहाय दा आङो आंनि समस्थियाव गासै आरआइडिएफनि नामाव दोंथाम लामा बे लामाखौ हमनाय जादों। बेनि गेजेराव जों दहाय फुङावहाय थाफ्लाजरा फानबारिनि गंनै दालां दंफां दालां बायनानै दंमोन। बे दालांखौ मावनायनि नामाव हमनाय जादों 1,50,00,000 थाखानि। आरो बेखौ फाउन्डेसन खालामबाय। आरो बेनि उनावहाय नैबेयावहाय आरोबाव जोंहा मोनसे दंबावो नबिनगरनिफ्राय थिथागुरि बड'फोराव थांनाय गासै बेवहाय 2 किल'मिटार लामा जागोन। आरो गेजेराव गंसे दंफांनि दालां दं थेलखङा दैनि सायाव। बे थेलखङा दैनि दंफांनि दालांखौ सिफायनानै आरसिसि दालां बानायनायनि थाखाय गोबां समनिफ्रायनो बे ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफ्रा मोनसे दाबि दैखांबोबाय थादोंमोन। बेखौ जोङो दिनैहाय बे आरआइडिएफनि आसाम गभर्नमेन्टनिफ्राय मोननाय फैसाजों जोङो लुफुंनानै लानो हासिगोन। लोगोसे 2 किल'मिटार लामायाबो जोंहा सलासल जासिगोन। दा नर्थ गंनियानि आइ आफा रायजो राजाफ्रा सिद्दायै कसुगाव बे बाजारसिम फैनो थाखाय सिं नैबे साहाथिंजायनि लामाखौ जोङो नबिनगरजों ओंखारबोनाय बे लामाखौ जुदि बानायनो हायोबा, दालांबो जुदि जायोबा रायजो राजाफोरनि हान्था मेलायाव जथेस्थ' मोजांसिन जागोन। रायजो राजाफ्रा बेखौ नोजोर होनानैनो सिगांनिफ्रायनो बे लामाखौ मावनो थाखाय दाबि दैखांबोदोंमोन। खिन्थु जोंनि आखायाव सरकार गैयैयाव जोङो दालांखौबो मावना होनो हानाय जायाखैमोन, लामाखौबो जों मावनो हानाय जायाखैमोन। रायजोफ्रा आसा खालामदोंमोन थांनाय 5 बोसोरनि इउपिपिएलनि सरकारनि आमोलाव बेफोर लामा आरो दालाङा जाथों होननानै बिथांमोनहा आसा खालामदोंमोन, मावनानै होजानो बिथांमोनहा लुबैदोंमोन। खिन्थु दुखु गोनां बाथ्राया जाबाय बिथांमोननि आमोलाव बे लामाखौ बे दालांखौ मावनानै होनो हानाय जायाखिसै। जायनि थाखाय रायजोफ्रा थांनाय 5 बोसोराव गोबां खस्थ' मोननो गोनां जादों। हान्था मेलायाव गोबां बिथांमोनहा उसुबिदायाव गोग्लैदों। दा बेखौनो नोजोर होनानै आं देग्लायहाय जोंनि बिटिसि गभर्नमेन्टआ दा 2 मासल' जादों। बे 2 मासावनो जोङो गासै बेबायदि इउपिपिएलनि आमोलाव मावजायै बिथांमोनहा मावनो हायै जेखिनि लामा दालांफोर दं मावनो थाखाय जों इतिमध्य सेंसन होनानै खामानिखौ जोङो स्टार्ट खालामजेनबाय।
बेखौ जाय थिकादारा दिनैहाय मोनदों बिथाङा सानसे साननैनि गेजेरावनो खामानि मावनो सुरु खालामसिगोन। रायजोफ्रा जाहाथे दैज्लां बोथोर फैनायनि सिगांनो बे लामा आरो दालांखौ हान्था मेलानि थाखाय बाहायनो हायो। बेनि थाखाय दैज्लांनि सिगांनो दालांखौबो कमप्लिट खालामनो, लामाखौबो कमप्लिट खालामनो थाखाय जों बावहाय मोनसे थांखिजों खामानि मावगोन। आं बेखौनो थिकादार जाय बिथाङा मोनगोन बिथांखौबो बुंगोन। दा दिनैनिफ्राय जोङो स्पष्ट बुजिनो हाबाय, बुंनो हाबाय जे बे लामाया आरो बे दालाङा मावफुंनाय लोगो लोगो, हानाय लोगो लोगो रायजोफोरनि दीर्घमियादि मोनसे जे समस्या, गोबाव समनि मोनसे जेंना, बे जेंनाया सुस्रांजासिगोन। आरो हान्था मेलानि बेलायाव रायजो राजाफ्रा गोरलैयैनो थाबैनो कसुगाव आरो नर्थ गङिया मैनागुरिसिम थांलाय फैलायाव जोंहा गोबां सुबिदा जासिगोन। फरायसाफोर कलेजाव फरायनाय, हाइ स्कुलाव फरायनाय दङ। हाग्रा सिङाव जोंहा हाइ स्कुल गैया, कसुगाव हाइ स्कुलाव फैनांगौ। बे सिं लामाजों जों फैनांगौ। बे सात्र सात्रफोरनि थाखायबो उपकार जागोन। कसुगाव हस्पिटालाव बेमार आजार जायोबा जोंनि आइ आफा रायजो राजाफ्रा फैनांगौ जायो, बेसेबांबा गोजानजों गिदिंना थांनांगौ। खिन्थु दा बे लामाया जायोबा जों सर्टकाट लामा मोनबाय हिसाबै रायजोफ्रा बेजों फैनानै थाबैनो हस्पिटालाव सहैनायनि बे मोनसे सुबिदाया थाबाय। गतिके जोंहा आरो फारसेथिंजाय मोनसे बाथ्रा जाबाय मा, जोंनि नैबे खाथियाव थानाय साहानि रायमना नेसनेल पार्क जे दङ, दा बे रायमना नेसनेल पार्कखौ रैखाथि होनो थाखायबो, बेनि हाग्राखौ, बेनि जिब जुनारखौ रैखाथि होनो थाखायबो जायफोर फरेस्ट बिफाननि जोंहा बेवहाय माने कर्मचारिफोर दं, अफिसारफोर दं, फरेस्ट गार्डफोर दं, बे लामाया बिथांमोननि थाखायबो जोबोद मोजां मोनसे बाहायजानाय लामा जानो हागोन। बेखौनो बाहायनानै बिथांमोनहा रायमना नेसनेल पार्कनि सिकिउरिटिनि खामानिबो मावनो हागोन। ओनसोलनि डेभेलपमेन्टनि थाखायबो बे लामाया खुब उपकार। गोग्लैसोनाय सा ओनसोलनि, हाग्रा ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफोरनि थाखाय बे लामाया मस्त' दरखारि लामा। आरो दिनै बेखौ लुफुंनो हानानै आं थारैनो बिराद गोजोननाय मोनदों। आरो आं सानो रायजो राजाफ्राबो थोजासे गोजोननाय मोनदों। सोलोंथाइ बिथिङाव सोलोंथाइ बिथिंखौ जोङो दा प्रथम खोथा जाहैबाय मा, जोंनि बिटिसि ओनसोलाव गोबां माने भेन्सार फरायसालिफोर दं। एलपि, इउपि, हाइ स्कुल, सेनियर सेकेन्डारि, कलेज। दा बेफोरखौ जोङो बिटिसिनिफ्राय एइबार प्रभिन्सियेलाइज खालामजोबनायनि थाखाय मोनसे जों आयेन बानायगासिनो दं। मैयाबो जोङो जे कमिटिखौ आङो आयेन बानायनो थाखाय दाना होदों, बे कमिटिखौबो लानानै मैया आरोबाव जों जथुमलायदों, सावरायलायदों। आसा खालामो जोङो जानुवारिनि फार्स्ट उइकनि गेजेराव जोंनि बिटिसिनि स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामनायनि, कलेज प्रभिन्सियेलाइज खालामनायनि जे आयेन बानायनाय, बेखौ जों मावफुंनो हागोन। बेनि उनाव बे एक्टआ पास जानाय लोगो लोगो जोंनि ओनसोलनि जेसेबां भेन्सार स्कुल दं बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि जोङो लाहार फाहारखौ जोङो खालामगोन। आरो बेजों लोगोसे जोंनि गोबां माखासे फोरोंगिरिफोरनि पस्ट खालि जानानै दङ, बे पस्टफोरखौ फिलआप खालामनायनि थाखाय इन्टारभिउ फाथिनाय बा टेट परिखा जायफोर पास खालामनाय बिसोरनि माखासे माने मार्कखौ भेरिफिकेसन खालामनायनि प्रसेसा जागासिनो दं। जेखि जाया फरायसालि आरो फोरोंगिरि फरायसाफोरनि जेखिनि आंखाल बेखौ सुफुंनानै बिटिसि ओनसोलाव फरायसालिफोरखौ बा फरायनाय सोलोंथाइखौ जोङो फोसाबनायनि मोनसे अभियानाव दा दंबाय थायो। सोलोंथाइ बिथिंनि जेंनाया बिटिसिनि बायजोआवबो दङ। नोंथाङा सासे एमएलए हिसाबै मा फोरमायनो सानो बिटिसिनि बायजोआव? बिटिसि ओनसोलनि बायजोआव थानाय बर' बिजोंनि जिखिनि फरायसालिफोर, बे फरायसालिफोरनि बाथ्राखौ जोङो बिटिसि ओनसोल सिङाव थानाय जेसेबां फरायसालिफोर दं बेखौ जेसेबां गुरुत्व होदों समान समानैनो जों एखेलगेनि गुरुत्वखौ होबाय थानाय जाबोदों। दा बिटिसिनि बाहेरायाव थानाय जोंनि गोबां जिल्लाफोर दं आसामाव, बेफोराव बर' बिजोंनि फरायसाफोरनि हालोदा, फरायसालिफोरनि हालोदा बिराद गाज्रि। मास्टार थिसननाय गैया, स्कुलफ्रा प्रभिन्सियेलाइजेसन जायाखै, अबस्थाफ्रा बिराद गाज्रि। थैनानै थांनायनि मोनसे माने बे थाखोआव बे फरायसाफ्रा माने फरायसालिफ्रा दा दंफैयो। दा बेखौनो जोङो बोरै रैखा खालामनो हायो, बोरै प्रभिन्सियेलाइज खालामहोनो हायो आरो फरायसा फोरोंगिरिफोरनि आंखालखौ बोरै सुफुंनो हायो, बे बाथ्राखौ लानानै जोङो आसाम गभर्नमेन्टजोंबो रायलायबाय थादों। दाख्लै जालांनाय जे मोनसे गोजां बोथोरनि एसेमब्लि सेसन, बावहायबो आङो बिटिसिनि बाहेरानि जोंनि फरायसालिफोरखौ माने जाहाथे प्रभिन्सियेलाइज खालामो, बेनि थाखाय आसाम गभर्नमेन्टनाव जरदार भाबै नारसिननानै आसाम बिधान सभायाव आङो आसाम गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे जबाब बिनाय जादों। आरोबाव आसामनि जोंहा जाय सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि बिथाङा बुंदों जे बिटिसिनि बाहेरायाव थानाय बे फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि थाखाय जोङो आसाम गभर्नमेन्टआ बिकेडब्लिउसिनि नेताफोरजों सावरायनानै प्रभिन्सियेलाइज खालामनायनि प्रक्रियाखौ जोङो लासिगोन होननानै ओइदिनखालि बेवहाय सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रिया हाउस सिङाव मोनसे जबान होदों। आं सानो जे थाबैनो बिटिसिनि बाहेरानि फरायसालिफोरनि हालोदाबो मोजां जागोन आरो स्कुलफोरनि प्रभिन्सियेलाइज खालामनाय बे जेंनायाबो जोबगोन।
सार खौरां बिजोङावहाय गोबां गोसारनायखौ नुनो मोननाय जादों जे नोंथांमोना सरकाराव फैनाय लोगो लोगोनो हादान सिफायदों होननानै बिटिसिआवहाय बिनि सायाव नोंथाङा मा फोरमायनो ना बे जोंनि थाखाय थारैनो मोनसे गोमोथाव बाथ्रा जादों मोनसे साननो गोनां बाथ्रा जादों आरो बेवहाय गोबां माखासे माने नायबिजिरनांगौनि दरखार जादों जोङो स्पष्ट भाबै जोंनि बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलार बिथाङा बुंदों बे सरासनस्रायै सोरबा सादा बुसा आइ आफा रायजो राजाफ्रा गोसो जानानै हादान एवफैनानै हाग्राखौ फोजोबस्रांनाय आरो बेवहाय हा दखल खालामनायनिल' बाथ्रा नङा बेयाव मोनसे माने गोथौ राजखान्थियारि माने खैसार दङ माखासे पलिटिकेल कनस्पिरेसि बाव दङ सोरबा मोनसे पलिटिकेल पार्टिया बेबायदि बाहेरानिफ्राय 500-600 जन मानसिखौ अर्गेनाइज खालामनानै मोनसे जायगायाव एखेलगे एखे दिनावनो हाग्रा एवस्रांहोनायनि बेबायदि अभियानखौ खालामनानै बिटिसि ओनसोलनि हाग्राखौ फोजोबनायनि मोनसे हाबाफारिखौ लादों आरो बेजोंनो बिटिसि ओनसोलाव मोनसे गुबुंले थासारि लाबोनानै गावजों गावनि गेजेराव माने मोनसे गिथाव बाथाव थासारि सोमजिहोनायनि बे कनस्पिरेसिखौ खालामबाय थादों बे जिनिसखौ जों नुदों जे 500-600 जन मानसिया बबेनिफ्राय फैनानै हाग्रा एवदों बिथांमोनखौ निस्सय सोरबा लाबोदों सोरबा लाबोग्रा दं सोरबा थुनजुलायग्रा दं खिथुआव सोरबा बिथांमोनखौ थानानै बोलो होग्रा नारखोग्रा निस्सय दं आरो बे रावबो जानो हाया राजनैतिक दलफोरनि बादै रावबो जानो हाया दा बबे शक्तिया बबे आफादा बबे राजनैतिक दला बेजों लोब्बा दङ आंनि मथे बेखौ गोथौयै नायबिजिरनांगौनि दरखारा दं जोङो जेखि जाया मानो हाग्राखौ खुनु प्रकारै जोङो एवनानै गोदानै न' लुनानै थानाय हा आवग्रिनाय बेखौ जों लायहोनो हाया बे रायमना नेसनेल पार्क सिखोना जोहोलाव नेसनेल पार्कखौ जोङो एक इन्सिबो हा दखल खालामग्रा मानसिफोरनि आखायाव जाहाथे थाङा बेनि थाखाय बिटिसि सरकारा गोख्रों आखाइजों जोङो होबथानायनि राहा लामाखौ जों लाबाय आरो बेवहाय खुनु सोरबा राजनैतिक दलनि बबेबा संगठननि थुनजुलायनायाव हाग्रा सिफायनायनि जे अभियान बेखौ जों माब्लाबाबो जाफुंहोनाय नङा जों बेखौ होबथागोन जेरैखि जाया जोंनि हाग्राखौ जोंनि सम्पदखौ जों रैखा खालामगोन आरो जायफ्रा हाग्रा एवनायजों सोमोन्दो दं आं बिथांमोनखौबो खावलायगोन बबे जायगानिफ्राय फैनानै बिथांमोनहा हाग्रा एवदों बिथांमोनहा गोख्रैनो गाव गाव जायगायाव गिदिंनानै थांफिननांगोन गासैबो हाग्रा एवनायनि जे लाहार फाहार बेखौ बन्द खालामनांगोन आरो बिथांमोनहा गाव गावनि गामिफ्राव गाव गावनि ओनसोलफ्राव थांनानै निगाजि भाबै जाहाथे रायजो जाहैनाय गावनाव जे दं गावनि हा हुआव मावै दाङै जानाय बेबायदि सानस्रिजों खामानि मावहैयो आरोबाव हाग्रा सिफायनायनि थाखाय बिथांमोनहा जुदि जुजिबाय थायोबा बेवहाय बिथांमोनहा गोबां खहा दं आरो बे माब्लाबाबो जाफुंनाय नङा बे जों बेखौ माब्लाबाबो जाहोनाय नङा बयबो जों खौसेयै सरकाराव थायै जेसेबां दल संगठन आफादफोर दं रायजो राजाफोर दं बिटिसि ओनसोलनि आइ आफा बयबो सब जाथि जनगोष्ठीफ्रानो खौसे जानानै जों हाग्राखौ रैखा खालामनांगोन बेनि थाखायसो जोङो दा खौसे खामानि मावनांगोन लोगोसे आसाम गभर्नमेन्टनि प्रसासन फरेस्ट बिभाग आयेन कानुन जे दङ बेखौ गासैखौबो गोख्रों खालामजोबनानै हाग्राखौ रैखा खालामनायनि हाबाफारिखौ जों दा लागोन आरो बेवहाय जों आगानसेबो फावसायनाय गैया।